गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं लखिमपुर लक सभा बियाबाव मोनसे गिदिर सुबुं गौमा लानाय जादों। बे सुबुं गौमाखौ लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय सुबनसिरि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जादों। बे सुबुं गौमायाव रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लानानै बुंदों दि माजुलि दालां आरो दुनासुति दालांखौ थाबैनो लुफुंनानै होनाय जागोन। बेनि थाखाय रायजोफोरा जिंगा खालामनांगौनि गोनां गैया। ब्रह्मपुत्र दैमानि सिङाव सुरंग बानायगोन भारत सरकारा आरो दै सिङाव सुरंग बानायनानै ट्रेन आरो बासफोरखौ खारहोनाय जागोन। बे सुरंगखौ 6,000 कौटि रांजों गहपुर आरो नुमलीगड़नि गेजेराव बानायनाय जागोन। काजिरङायाव 32 किल'मिटारनि गोलाव फ्लाइअभार बानायनाय जागोन। बेजों लोगोसेनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बोसोरफ्रोमबो 30निफ्राय 40,000 सुबुंफोरनो साख्रिनि थिसनथाइ होनो खोथा होदों। अरुणोदय बिथांखिनि गेजेरजों सरकारा 9 लाख सुबुंफोरखौ कभार खालामगोन। अक्ट'बरसिमाव गासिबो दुखुथिया सुबुंफोरा रेशन कार्डखौ मोननो हागोन। बे रेशन कार्डनि गेजेरजों 5 लाख रांनि बेसेन नाङाजासे फाहामथाय लानो हागोन। बेकार जानानै थानाय 2 लाख लाइमोनफोरनोबो सरकारा साफायाव 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय जागोन होननानै बुंथिबावदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ जम्मु काश्मीराव दावबायनायनि सिगां अपारेशन काला जंगल लानाय जादों। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ जम्मु काश्मीराव दावबायहैनायनि सिगां रैखाथि सान्थ्रि हान्जाया ओनसोलाव उदखारिफोरनि थाफैखोमानायनि स्रोद खौरां मोनो। स्रोदै खौरां मोननायखौ बिथा खालामनानै कुपवारा सेक्टर LOCआव जम्मु काश्मीर पुलिस आरो रैखाथि सान्थ्रि हान्जाया जथायै अपारेशन काला जंगल खालामनानै 4 उदखारिफोरखौ गावथारनो हायो। गावथारनो हानाय उदखारिफोरनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि बारुद बोखांनो हायो। थांनाय जुन दानावबो LOCआव अपारेशन खालामनायनि गेजेरजों रैखाथि सान्थ्रिफोरा 3 उदखारिफोर हाबफैखोमानो नाजानायखौ फेलें खालामदोंमोन। मख'नो गोनांदि मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ जम्मु काश्मीराव साननैनि थाखाय दावबायहैदों। जम्मुआव सुबुं गौमाखौ सोमोन्दो लानायनि अनगायैबो जम्मु काश्मीरनि माखासे जौगाखां प्रजेक्टफोरखौ बेखेवनानै होगोन आरो काश्मीराव मोनसे कालचारेल इभेन्टआव बाहागो लागोन। लोगोसेनो अमरनाथ दावबायारिफोरनि रैखाथि राहाखौ लानानैबो मोनसे गोजौ थाखोनि जथुम्मा लानायनि गेजेरजों सावरायलायगोन। मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहआ रैखाथि सान्थ्रि हान्जाया सुलुंनिफ्राय स्रोद खौरां मोनबावदोंदि जम्मु काश्मीरनि हाजोआरि ओनसोलनि बरफा आवलिनायनि जाहोनाव उदखारिफोरा LOCआव हाबफैखोमानो सांग्रां जानानै थादों आरो POKआव गं3 लन्चार पेडखौबो उदखारिफोरा बारायदों। गासै सा 150निफ्राय 200 उदखारिफोरा POKआव हाबफैखोमानो नागिरनायनि स्रोद खौरां मोननायनि उनाव माहारियारि सिमाखौ हाइ एलार्टआव दोननाय जादों। आसामनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बे खेबाव अर खोमोरग्रा बिफानाव साख्रि मोननो हानाया गोरलै जासिगोन। डिब्रुगड़नि बरबरुआयाव ट्रेनिं लानानै मोननो हासिगोन अर खोमोरग्रा बिफानाव गोरलैयैनो साख्रि। जाय समाव आसाम सरकारा बायदि रोखोमनि साख्रि थिसनथाइ होगासिनो दं, बेबादि समावनो नर्थ इस्टार्न फायार सार्भिस एकाडेमिया गोबां गोग्लैसोनानै थानाय लाइमोन सुबुंफोरनि थाखाय मोनसे राहा लामा दिन्थिना होदों। मख'नो गोनांदि 2017 मायथाइयाव डिब्रुगड़ बरबरुआयाव जोनोम मोननाय नर्थ इस्टार्न फायार सार्भिस एकाडेमिया सा 90 फरायसा फरायसुलिफोरखौ साख्रिनि फारसे लामा दिन्थिनानै होनायखौ लानानै दुलाराय आसाम नाङैनो गोबां बाख्नायजादों। भारत सरकारनि नागपुराव सोलोंथाइ लानानै राष्ट्रपति बान्था मोननो हानाय रुद्र शंकर नाथआ बिबुंगोरा हिसाबै सोलोंथाइ होगासिनो। बे एकाडेमियाव नर्थ इस्टार्न फायार सार्भिस एकाडेमिया दुलाराय आसामनि बायदि गामि ओनसोलफोराव गोग्लैसोनानै थानाय फरायसा फरायसुलिफोरखौ साख्रिनि फारसे दिखांनानै होनो थाखाय थांखि लादों। जुदि नोंथांमोना बे नर्थ इस्टार्न फायार सार्भिस एकाडेमियाव सोलोंथाइ लानानै साख्रि लानो गोसो जादोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 9435904101 आरो 9435912101 आव खौरां लानो हागोन। बिजाब लिरगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गसाइनि गोजोन नोजोर सुंद' सल' बिजाबनि थाखाय साहित्य एकाडेमि गथ' थुनलाइ बान्थानि थाखाय प्रतिमा नन्दि नार्जारिया सायख'जादों आरो गुबुन फारसेथिं सम, जिउ आरो खन्थाइ बिजाबनि थाखाय लाइमोन लिरगिरि बान्थानि थाखाय माइनावस्रि दैमारिया सायख'जादों।
टाइटानिक जाहाजनि जोबस्रांनायखौ नायनो थांनाय सा 5 सुबुङा जिउ गोमाबाय। थांनाय 1912 मायथाइनि 15 एप्रिलाव जादोंमोन आटलान्टिक लैथोमायाव टाइटानिक मुंनि जाहाजनि जाब्रबथाया। बे जाब्रबथायाव सा 2200 दावबायारिफोरनि गेजेराव सा 1500 सुबुङा जिउ गोमादोंमोन। आटलान्टिक लैथोमायाव टाइटानिक जाहाजनि जोबस्रांनायखौ नायनो थांनाय टाइटान मुंनि साबमेरिनआ बेरफ्रुनानै सासे नाबिकजों लोगोसे 4 दावबायारिफोरा जिउ गोमाबाय। बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होबाय साबमेरिनखौ सामलायनाय असियान गेटआ। आमेरिका जथाय हादर, कानाडा, फ्रान्स हादरनि रैखाथि हान्जाया गोबाव सम नागिरनायनि उनाव साबमेरिननि बायखोन्दा बाहागोखौ मोननो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे नाबिकनि अनगायैबो साबमेरिनाव दंमोन ब्रिटेननि धोनि सुबुं हामिश हार्डिं, पाकिस्ताननि बिजनेसमेन साजाद दाउद आरो बिनि फिसाज्ला सुलेमान, आरो फ्रान्सनि पल हेनरी नार्जियलेट। दावबायारिफोरनि टिकेटनि बेसेना सासेयाव 2 कौटिनिबो बारामोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आटलान्टिक लैथोमानि 12500 फुट सिङाव थानाय टाइटानिक जाहाजनि जोबस्रांनायाव सौहैनोब्ला फ्राय 2 घन्टा समनि गोनां जायो। नाथाय थांनाय 18 जुनखालि लैथोमानि सिङाव थानाय साबमेरिनआ टाइटानिकनि बायखोन्दा थावनियाव सौहैनायनि 2 घन्टानि सिगांनो रादाबजों सोमोन्दो गैया जादोंमोन। बेनि उनाव गोबाव सम नागिरनायनि उनाव साबमेरिननि बायखोन्दा बाहागोखौ मोननो हायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।